फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिखौ गाजा गोमजायै रंजा बाजा गामिनि रायजो राजाफ्रा फरायसालिनिफ्राय बिदाय होदों। नंगौ, चिरां बर' बाजार बिअनि सिङाव थानाय बाथाबारि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि कान्तिस्वर बसुमतारी बिथाङा थांनाय 30 नबेम्बर खालि आजिरा लाबाय। आजिरा लानाय बारग' गाहाय फोरोंगिरि कान्तिस्वर बसुमतारीखौ बाथाबारि गामिनि गासै रायजो राजाफोर, फरायसाफोर आरो बिथांजों फोरोंजानो मोननाय बारग' फरायसाफोराबो गाजा गोमजायै रंजा बाजा फरायसालिनिफ्राय बिदाय होना गावनि न'फारसे गाजा गोमजायै दोनलांदों। आजिरा मोननाय फोरोंगिरि कान्तिस्वर बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बिथाङा 1987 मायथाइयाव बाथाबारि गुदि फरायसालियाव भेन्सार फरायसालियाव फोरोंजेनदोंमोन। बेनि उनाव फरायसालिया 1991 मायथाइयाव सरखारि जादोंमोनब्लाबो बिथां कान्तिस्वर बसुमतारीया 19 जानुवारियाव सरखारि थिसनथाइ मोननायनिफ्राय 1 डिसेम्बर 2025 इं मायथाइसिम 30 बोसोर फोरोंगिरि हाबा मावबोदों। जासिग्रोबाय माने आङो बाथाबारि गुदि फरायसालियाव 1987 मायथाइनिफ्रायनो आङो भेन्सार हिसाबै मावबोदों। मावबोनानै 8 बोसोर आङो बेथन गैयाजासेनो आङो मावबोदोंमोन। नाथाय आंनि खाफाला गाज्रि। 1995 मायथाइयावसो आंनि साख्रिया एपइन्टमेन्ट मोननाय जादों। दा बे एपइन्टमेन्ट मोननायाव आङो 1996-97 मायथाइयाव आङो जेब्ला एपइन्टमेन्ट मोनखाङो अब्ला आङो क'क्राझार डाइटआव ट्रेनिं लाहैयो। ट्रेनिं लाहैनायनि उनावहाय आङो आंनि ट्रेनिंआ पास जानानै फार्स्ट डिभिजन जाबोदों आङो डाइटनिफ्राय 98 मायथाइनि मार्च दाननि 31 अक्ट'आव। दा बेवहाय आङो फैनानै जयेन जाफैफिनबाय। जयेन जाफैनानै दिनैसिम आङो 30 बोसोर भेन्सारनिफ्राय गभर्नमेन्टआव आङो 30 बोसोर जाफैबाय आरो भेन्साराव 8 बोसोर, गासै 38 बोसोर 8 दान 12 सान आं बे बाथाबारि गुदि फरायसालियावनो गाहाय फोरोंगिरि हिसाबै आङो दिनैसिम मावनानै नै थांनाय नभेम्बर दाननि 30 अक्ट'आव आंनि साख्रिया सरखारनि थिखानाय बायदियै आंनि साख्रिया जोबनानै थांबाय। दिनै आं रायजो राजाखौ बाथाबारिनि गारजेन आरो दिथागिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंखौ गोबां सहाय खालामबोदों आरो दिनैसिम आंखौ बेसेबांबा गिदिर रुजुनख'हायै बे हाबाफारियाव आंखौ न'सिम दोनबोनायनि थाखाय आं सुख'हायै आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। मानोना आंखौ गोबां रायजो राजाफ्रानो मोजां मोननायजों दिनै आंनि न'सिम दोनबोदों। बिनि थाखाय आङो आरो खनसेबाव रोजा रोजा साबायखर बावबाय रायजो राजा आरो बिथांमोननिसिम, आरो लोगोसे जोंनि बे गामिनि सासे सानै मदद होफैनाय बा नुजाथिनायनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड बुब्लिनिसिम आंनि गोसो गोरबोनि आरो खनसेबाव गाहाम हामलायनाय जासिनानै आंनि बे सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो आंनि बे फोरोंबोनायाव फरायसाफोरा दासिम एम.एस.सि सासे, बि.एस.सि सानै आरो बि.ए साब्रै पास जालांबाय आरो गोबां ओइस.एस पास जानायफोर दङ आरो साख्रि मोनबाय। 9 मिलिटारि साख्रि मोनबाय आंनि बे फोरोंनायाव। दा बिथांमोननिसिमबो आङो साख्रि मोननायनि थाखाय गोजोन हामलायथि बावहरबाय। दा आङो बेखिनिखौ बुङो। जेरै फोरोंगिरि जायोब्ला, सासे फोरोंगिरि जानोब्ला बिनाव गियान थानांगोन, गथ'फोरखौ मोजां गियान होनानै इयुनाव जाहाथे मोजां साक्सेसफुल जानो हायो, गोरों गोरा जानो हायो, बिनि बिथिङाव फोरोंगिरिनि बिबाना दायथ' दङ। मोजां बोरैहाय खालामनो हागोन बेखौ अरायबो जेब्लायबो हास्थायबाय थानांगोन। मोजां जानो थाखाय आं बेखौनो हास्थायो।
फोरोंगिरि जायोब्ला गावनि साख्रिखौल' नायबा जानाय नङा, माने मालायनि गथ'फोरखौबो मोजां खालामनो हानाय गियान एबा गोसोआ थानांगोन। आं बेखौनो आंनि बे आजिरा मोननाय बे बिबुंथिनि गेजेरजों आङो जाय बिथांजों आङो 376 नं खाग्राबारि गुदि फरायसालियाव थाखो 1निफ्रायनो फरायबोदोंमोन आरो बिथाङा मेट्रिक पास जाखांनायनि उनाव ओरैनो जनानै दङमोन। बेनि उनाव बिथांखौ जोङो बाथाबारि गुदि फरायसालिखौ जोङो 1983 मायथाइयाव गायसंदोंमोन। बेवहायनो जोंनो सासे लोगो फोरोंगिरि नांगौ होननानै जों बिथांनाव सानसेखालि हराव फैनानैनो बिथांखौ जोङो हांख्रायफैदों, लिंफैदों, नोंथाङा जोंनाव सासे फोरोंगिरि जाहैनांगौ ओरैनानै। दा बिथांबादि सासे रोंगौथि गोनां फोरोंगिरिया सरकारनि नेमखान्थि बादियै थांनाय नभेम्बर दाननि 30 अक्ट'आव रिटायार जालांबाय, आजिरा मोनबाय। दा जोंनि बाथाबारि गुदि फरायसालियाव दा गोदानै मोननाय सासेल' फोरोंगिरि दङसै। बिथाङानो गोदानब्लाबो गुदि फरायसालिनि हेड टिचार बिबानखौ रुजुननांबाय। दा बिथां कान्तिस्वर बसुमतारिया लोगो फोरोंगिरिनिफ्राय गाहाय फोरोंगिरि बिबानखौ रुजुनदोंमोन। बिथाङा जेरैबायदि फोरोंदोंमोन, बिथांनि फोरोंनायखौ बै फरायसाफ्रासो मोजाङै बुंनो हासिगोन। फरायसाफ्रा गोसोआव दङ। दा बिथांखौ जोङो रिटायार जानायाव बाथाबारि गामि जानानै जोङो दुखु थाबाय। बिथाङा मावबावनो हायोमोन, जोंनि साननायाव बेबायदि दङमोन। नाथाय मा खालामनो, सरकारानो मोनसे नेमखान्थि दानानै होखाबाय जेब्ला, बे नेमखान्थिखौ जोङो बारनो हाया, एंब्राब्लाबो जोङो बारग'नो हाया। जोङो रिटायार जानांगोन कि जानांगोन। दा बिथांनि सायाव जोंहा दुखु थाबाय। बिथांनि फोरोंनायजों दहाय सारा एसे बुंबाय। दा बिथांमोन फोरोंबोनाय समनिफ्राय दासिम जोंनि बाथाबारि गुदि फरायसालियाव फोरोंबोनाय समनिफ्राय बाथाबारिनिफ्राय MSc IT BEd सिमान खुंगुर बसुमतारी, MA पास जानानै दङ सिमा बसुमतारी, आरो MA पास जानानै दंबावो बिरफानु मुसाहारि, अदेबानि बियो खाग्राबारिनि, आरो बरनालि गयारि, बियो दुब्रिबारिनि। बिसोरबो जोंनि बाथाबारि गुदि फरायसालियाव फरायहैयोमोन। आरो बिनि अनगायै BA पास जानाय दङ राफोद बसुमतारी, BA पास जानानै दङ बिक्रम बसुमतारी खाग्राबारिनि, बियो BSc पास जाबाय। सीताश्री नार्जारी, बियो BSc पास जाबाय आरो BA पास जानानै दङ दुब्रिबारिनिफ्राय फुंखा बसुमतारी, BA पास, आरो देरहासात मुसाहारि, BA पास, आरो दैमु बसुमतारी, BA पास। बेनि अनगायैबो गासै 9 बिथांनि फोरोंनायजों सोरबा मेट्रिक पास, बिदिनो गाव गावनि नाजानायनि गेजेरजों दा बिथांमोना डिफेन्सआव, फौजियाव 9 दंहैयो आरो मा। जोङो बिथांमोननि फोरोंनायाव जोङो बेखिनिखौ लानानै जोंहा गोग्गानाय आरो देरगानाय दङ।